सिगां आङो नै हा फानलायनानै आङो माने बेल खालामनो माने रिभ'क खालामनो आङो खावलायदोंमोन खिन्थु बेयाव 2 लाखसो थांदों बेवहाय आङो 1.5 बिगा फाननांदों 1.5 बिगाजों 2,80,000 दा बेयावहाय 2 लाखा बेयावनो थांग्रोखादों बेनिफ्राय आङो थाखाथ' सोला आं थानोसै बोसोरसेनि उनाव आंहा बेल मोनखागोन बेसेबांखौ आं थादिनि होननानैहाय आङो थादों आरो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय थ' आंजों लोगोसे दंफायो NDP आफादनिनो सासे गोख्रों मावथि बिथाङा नागालेण्डआवबो केस जादों आरो बिथांनि जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखौबो मोननो थाङाखै आं बिनि बारैनो बिथांजों दान्दिसे सावरायनो नागिरदों थ' नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय थ' दिनैहाय आं नोंथांजों मोननैसो केसनि सोमोन्दै एसे सावरायनो नागिरदों प्लास आरो अनसुंथाइ गिबियावनो आं अनसुंथाइनि बारैनो सावरायनो दिनैहाय नोंथांमोनखौ गोबां रोखोमाव गोबां समावनो स्टेटमेन्ट गोबां निउस पर्टेलावनो नुनो मोनदों सेरफांगुरियावबो होदों दिनै नोंथांमोनाबो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो मोननै होदों बाक्सा डिस्ट्रिक्ट बायदियावबो होदों दिनै नोंथांमोना मा थारैनो अनसुंथाइखौ मोनमाराखै नामा जेनाखि सोंनायनि फिननायखौथ' जोङो होखानांगोन खारन मानो होनना बुंबा ओरैबायदि जादों रिहाबिलिटेसननि फारसेथ' जोङो दासिमबो मोननो थाङाखै खारन मानो होनना बुंबा भेरिफाइआ सिगांनिफ्रायनो जाबाय थादों एकर्ड जानायजों लोगोसे आरो NDPनि जोङो बिराद खस्थ' खालामबोदों मावबोदों दिनै होनबा जोङो मोननांगौ मोन्थायखौ जोङो दासिमबो मोनाखै दा जोङो बेखौ मोनफुंजानो लुगैयो जाहाथे माने थाबैनो जोंनो बे मोनसे अनसुंथाइ जेनाखि रिहाबिलिटेसन बेखौ होयो आरो दा केसनि बारै दिनै गोबाङानो सोद्रोमाफोर एक्स NDPफ्रा गोबां केसनि बारै सुमन लेखा गोबांनावनो फैबाय थादों थ' थारैनो नोंथांनावबो केस दङ नामा केसआथ' आंनावबो दङ आंनाथ' मोननैबावसोमोन 2017आव आङो क'क्राझार जादों आरो 18आव NSA आङो नागालेण्डआव जादों बे नागालेण्डआव जानायनि बेलायाव ओरैबायदि खस्थ' जाखादों जोङो माने जोंनि NDPनिफ्राय जों 3 आरो NICNKनिफ्राय जोङो 2मोन जोङो 7जों हमजादों बेयाव ओरैबायदि हमजानायनि बेलायाव आर्मिजों हमजानायनि खोथा मानो होनना बुंबा ओरैबायदि खांग्रां होनानै गासिबो आखाइ आथिं गासिबो नाख्रेबजोबनानै खर'जों नाख्रेबनानै गन्थं माथेनानै दैखौ लुफावो बेयाव जोङो हां लानोबो सम गैया जोङो माखासे दैखौ लोंगारो बेनि उनाव जेब्लानाखि खावखांहरो अब्ला लोंनो चान्स नागिरो बेयाव जों हास्लाबैयाव जोङो थाबथा थुबथा जानायनि बेलायाव जोंखौ एकदम दसेखौ हां सार्स बोनो थाखाय माने सिदा खालामनानै हगारफिनो आरो जेब्लानाखि सार्सआ बोखांबाय अब्ला नाख्लायना आरो लुफिनो होमबा जोङो NDPनि जेनाखि एसेबां माने खस्थ' खालामनायनि जोङो फिथाइखौबो मोनाखै आरो केसआबो दासिमबो जोबाखै खारन मानो होनना बुंबा जोंना क'क्राझारना जोब्बाय नंगौ जोङो जायफोरा फोजोबदों जों बिसोरखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोङो जोंनि अननाय आरो सिबिनाय बा गोजोननायखौ जोङो बावहरो आरो जोंहा नैबे जानाखि जोबनांगौ आंहा आसा खालामदोंमोन नागालेण्डनिखौसो आं जोबजानो लुगैदोंमोन खारन गोजानखाय बियो जेन'बा खाथि हिसाबै क'क्राझारना जोङो ओंखाम ओंख्रि गेलेनायफोर बादिबाबो जोङो मारिनो हायो खारन बैयावहाय जोङो थाइसे थाइनैजों जाया बुहुद माने सिन्था जानाङो बुहुद टेनसन जानाङो जेब्लानाखि कर्ट डेट सफैगोन अब्ला जोङो माने एकदम आइखां बायखां जानाङो खारन मानो होनना बुंबा जोंनि जेनाखि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा होनदोंमोन माने कर्ट मारिनांला बा जोंना डिपुटि BTCनि AM रन्जित बसुमतारी बिथाङाबो होनदोंमोन मानो होनना बुंबा कर्ट केस मारिनांला NDPनि केसा जोबखासिगोन बेयाव आंबो थादोंमन खिन्थु थानायनि बेलायाव क'क्राझारना आंना वारेन्ट फैदों बेखौ आङो अलरेडि उनावहाय बेल खालामफिननांदों बेनिफ्राय आङो रानिं सोलिबाय थानांदों दा नैबे केस जोबनायनि बेलायावबो क'क्राझारनि जोबनाय नैबे दाखालि पेराग्राफ मोनसे जोबनायनि बेलायावहाय 175 ना बेसेबांबा जनमोन नाथाय मानो होनना बुंबा केसखौ मारिनांला होनना बुंबाय थानायाव बिथांमोना केस मारियालासिनो थाबाय थानायाव वारेन्ट सफैबाय दाना वारेन्ट सफैनायनि बेलायाव गिनानै गावसोरखौ हमजानो गिनानै कमफ्राम खालामहैला दाना बिनि उनाव जेब्लानाखि जोबनायनि भेरिफिकेसन केस जोबनायनि फैयो बेखौ हमजानो गिनानै बिथांमोनहा भेरिफिकेसन खालामालासिनो बेयावबो बुहुत मानसिया थालांदों मानो होनना बुंबा क'क्राझारजों चिरांजोंल' जोबनाय जादों बुहुत जायगायाव दंमोन 175 जनाव खमसे खम बेयावहायथ' 50 जनसोल' जोबदों मोननैजों बेबायदियाव थाबथादों आरो दा बेनि बेलायाव जोङो दाबि खालामो गभर्नमेन्टखौ खारन मानो होनना बुंबा थाबैनो जोंनि केसखौ फोजोबनांगौ जेनाखि NDPनि समयसाखौ फोजोबनांगौ आरो जों बेखौ बुंबावोसो जोङो गावजों गाव आलादा जानांगौ गैया सोरबा सिगनेटरिबाबो ज' जानानै ज'यैनो गोख्रोङै मावलांनांगौ आरो बेखौ जों बुंबावो खावलायबावो खारन मानो होनना बुंबा सिगनेटरिफ्रा सोरबा जेलाव थानाय सोरबा मानो होनना बुंबा सोरबा नासयजानाय बेफोरबादि जों मालाबाबो BTC बा BTRआव डेभेलपबो जानाय नङा आरो आपडेटबो खालामनो हानाय नङा दिनैसिम माखासे BTRनि जेनाखि दफाफोर बायदि मावफुंनांगौ बा गामि सोसननाय दाजाबनाय बा माखासे कन्डिसनखौ मावफुंनांगौ ज' सावरायलायाबा बे बोरै मावफुंनो बे खुगाजों बुङै बुङै हावा हावा थांगोन मानो होनना बुङोबा टाइम गैला थाबैनो मावनांगौ दिनै आरो मोनसे खोथाखौ जोङो आरो बुंबावो आङो दिनै जेन'बा माखासे
दुखु जेन'बा दुखु जारलाजों सोलिनांनाय हिसाबै जोङो मोनसे खोथाखौ जों बुंबावो जोङो नैबे जोङो दिफेन बर' सारखौनो बुंहरनोसै खोथाथाय खोथा बिथांमोनखौ आबसु होननानै बुङोबा बयबो बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ मोनसे गोथार बड' स्टुडेन्ट इउनियन होननानै मिथिगौ मोनसे गोथार फरायसा माने फरायसानि फरायसा आफादनि मोनसे संगठन होननानैहाय खिन्थु मा जाखो सिनस्रि होननानै मिथिगौ खिन्थु दानि बेलायाव मा नुखो जोङो नै बे मासनि गेजेरावनो दिफेन बर'आ मा खालामनो नागिरखो टिचार्स लानो नागिरबाय होमबा बे बारा गोबाव जायाखै बोसोरनैसोल' जादों बियो आफादगिरि जानाया बा प्रेसिडेन्ट जानाया प्रेसिडेन्ट जानानै बोसोरनैनि उनावनो सिमाङा राजनिथिक नुलायबाय बे टिचार्स लानाय माने बे राजनिथिक होमबा जोङो बे आबसुखौ जों बरायनांगोन ना बै बनसुखौ जों बरायनांगोन मोननैनि गेजेराव जोङो मोजांखौसो रायजो राजाफ्राबो बयबो मोजांखौसो नागिरो गाज्रिखौ नागिरा खिन्थु बनसुआ गोख्रोङै जुदि राजनितिकनि साननाय गैयै हिसाबै बयबो बनसुखौसो सापर्ट होसिगोन खिन्थु बुंनो थाङोबा बे आरो मोनसे खोथाया जाहैबाय ओरैबायदि खारन मानो होनना बुङोबा एनडिबिआ मोनसे एकर्ड जानानै डिसबेन्ड जाबाय माबायाबो इउपिपिआबो मोनसे एकर्ड जानानै डिसबेन्ड जाबाय खिन्थु आबसुआबो इउपिपि एकर्ड लानानै माने डिसबेन्ड जानांगौ खिन्थु बिस्रा आबसु महरै माने जों खोनानाय मथे जोङो माने डिटेल्सलि जोङो फाइनाल माबाखौ जों मिथियाखै बिथांमोना 3% मोनो होननाय बिसोर मोनोबा खिन्थु एनडिबिआबो मोननांगोन बेखौनो आङो गोरायै माने सोंखारि हरो आरो नाइसियाननि मानसिफ्राबो बेयाव दङ बैसोरखौ द्रप खालामदों दा बे जायगायाव आंबो सहैदों आंबो सहैनायजों लोगोसे आं हमजादों दा उदै देरनाया ओरैबायदि जादों मोनसे माबाया जाहैबाय ओरैबायदि दै दौनायनि बेलायावहाय आङो माखासे दैजों माने उदैया देरनांगौ जाना फैदों आरो बेयावनो ओरैबायदि जाबावदोंमोन आर्मि मोनसे जेन'बा मा खालामनो नागिरदोंमोन कारेन्ट सर्ट होनो नागिरदोंमोन नाथाय कारेन्ट सर्ट होनो होननानै मेसिन थिसिन थारथुर गासिबो बरनजोबबावबाय दाना बेनि बेलायाव मा जाखो बै मेसिन सालायग्रा मानसिया गैया बेयाव बाहायगौ मथे जोङो बासायबावदों बेबायदि दा बेयावहाय हरखांनायनि उनाव आङो बोसोरसे फुरा थानांदों एनआइसि जादों आङो बोसोरसेनि सिगां आङो नै हा फानलायनानै आङो माने बेल खालामनो माने रिभक खालामनो आङो खावलायदोंमोन खिन्थु बेयाव 2 लाखसो थांदों बेवहाय आङो 1.5 बिगा फाननांदों 1.5 बिगाजों 2,80,000 दा बेयावहाय 2 लाखा बेयावनो थांग्रोखादों बेनिफ्राय आङो थाखाथ' सोला आं थानोसै बोसोरसेनि उनाव आंहा बेल मोनखागोन बेसेबांखौ आं थादिनि होननानैहाय आङो थादों आरो थाखांनानै जेला बेल मोनदों अब्ला 80,000 आं गबोदों आरो होमबा 2,80,000 थांदों दिनै बेबायदि खस्थ' लानानै जोंनि मोननांगौ जेनाखि फिथाइ मोननांगौ मोन्थाय बेखौ मोनैनि थाखाय आं बिराद दुखु मोननाय दङ दा जोंनि एनडिएफबि आफादनिनो दैदेनगिरि सानैसोखौ होननानै बुंजागोन नाम मख'योब्लाबो जेबो गोरोन्थि गैया दा जोंनि दिनैनि बे खुंथायाव थानाय गबिन्द बसुमतारी आरो धीरेन बर' बिथांमोना सानैयाथ' दिनै सागानगिरिमोन खारन आफादावनो बिथांमोनानो फाउन्डार होननानै बुंजायो खारन दिनैहाय गबिन्द बसुमतारीजों ओमफ्राय धीरेन बर'जों माखासे बिथांमोननि माबायावहाय गोरोबलायनायखौ नुनो मोनाखै बेवहाय नोंथाङा मा बुंनो सानो दा बेखौ आं बुंनो थाङो सिगां जाबाय सिगां समावथ' सानैनि गेजेराव बिराद सुथुर मानो होनना बुंबा धीरेन बर' साराबो सासे आफादगिरि प्रेसिडेन्ट हिसाबै सासे सेक्रेटारिजों सोंखारि जानाय हिसाबै बिथाङा दुखु मोननानै दिनै दस्रा पार्टिजों थांदों होमबाबो एनडिबिखौ नागाराखै बिथाङा सारेन्डार जाहैयाखै दा बे थांनायजों लोगोसेसो मोनसे एकर्डआ जानानै फैदों एकर्डआ बेल'नो खिन्थु बिटिआर नङामोन बिनि गिदिरसिनमोन बेखौ जों बुंनो थांला अब्लाबो माने गोदोनि जेनाखि जानांगौ जाथाय जेनाखि जालांबाय बे जोबलांबाय बे सिगांनि फुराना केसखौ हिस्ट'रिखौ लानानै दासिमबो नेरलायबाय थायोबा मालाबाबो समाधाना फैनाय नङा बेखायनो जोङो एनडिबिनि साफा जेन'बा केडार्स हिसाबै जोङो बेखौनो खावलायहरो माने गोदोनि समखौ जाल्दाब गारनानै दानि जेनाखि मावनांगौ दानि जेनाखि जेन'बा सिन्था खालामनांगौ बोरै खालामबा बोरै जालांगोन बेफोरनि फारसे आवगायनांगौ खामानिखौ ज' जानानै मावो दिनै जों मिथिनो मोन्दों बेनि बेलायावनो दिनै गावजों गाव साफ्रोमबो लिडारा गावजों गाव मेगन सालायनाय नायलायनो हायैनि थाखायनो मोनसे जोंना बर'नि एसटि सिटआबो गोमानो थांगासिनो दङ बेखौ जों खोनागासिनो दङ जोङो बे मोनखानाय एसटिखौ जों खोमायालासिनो जों बारायदेरनानैसो लानांगोन ना ज' जानानै बेखौनो जोङो लुगैयो आरो एनडिबि लिडारफोरखौ जेसेबांनाखि एनडिबि नङालासिनो गुबुन गुबुन दल संगठननि जेसेबांनाखि लिडारफोर दङ गासिबो ज' जानानै जोङो बेखौ आपडेटसो खालामलांनांगौ आरो बेखौनो जों लुगैयो दा बेखौथ' जेरैबायदि जेन'बा जोंनि जेनाखि मोननांगौ मोन्थाय बेखौहाय जोङो फेब्रुवारि मार्चखौ जोङो नेगोन फेब्रुवारि मार्चसिमाव जोंना माखासे लिस्टआ ओंखारदेराबा जों बे खामानिखौ मावगोन खिन्थु जोंहा बुंनांगौआ बेल'नो मोनसे दंबायो सिन्था खालामनांगौआ जेनाखि जेरैबायदि पाब्लिक होननानै बुंदों पाब्लिकफ्रा मोनदों पाब्लिकफोरनि नामा लिस्टआ ओंखारदों बिथांमोनहा मोननायनि सायाव जोंहा बुंनांगौ गैया
खारन मानो होनना बुंबा एनडिबि हिसाबै फार्स्ट टाइम एनडिबिया मोनग्रोनांगौ बेनि उनाव पाब्लिकफोरखौ सुबिदा होआ नङा होनांगौ बियो मानो होनना बुंबा बुंनो थाङोबा सोरबा बिटिआर सरखारनि थाखा नङा बिमा बिफानि बा सोरबा सासे निजा व्यक्तिनि थाखा नङा बियो बे गभर्नमेन्टनि थाखा जायफोरा एसे एनै जेन'बा हेफाजाब होबोदों मदद होबोदों बिथांमोना पाब्लिक महरबाबो बिथांमोनाथ' मोनखागोन बेखौ आफादानो अननानै सुबिदा होबाय बलेथे सुबिदाखौथ' बयहाबो मोननांगौ बा एनडिबिया नायखानांगौखामोन खिन्थु दुखुनांथावा बेल'नो एनडिबिनि जेनाखि नांबोग्रा मावसोमबोग्रा बेयावहाय माखासे मोनैनि बेलायावसो जोङो बेखौ बुंनांगौ जादों आरो बुंनायजों लोगोसे जों बे खामानिखौ मावखागोन जों हाइकर्ट केस गेलेगोन बे 100% सियर जोबथारनायाव आं मोनसेल' खोथा सोंनो लुबैदों बिथाङा जिहेतु केसजों लोगोसे केसआवबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि केसखौ फोजोबना लाबाय होननानै बुंबाय दिनै नागालेण्डनि केस बिनि बारै नोंथाङा बे साननैसोनि गेजेरावहाय कर्ट गाहिगोन नामा आङो फेब्रुवारि 15 थारिखआव दङ फेब्रुवारि 14 थारिखआव आं गाखोलांनांगौ बावहाय ओरैनो नोंथांनि न'खरा माबोरै सोलिनानै दं जोबथारनाय बेल'नो आंनि न'खरावथ' सिन्थाया बुहुद दङ बुहुद माबा दङ खारन मानो होनना बुंबा आंहा गसंनो थाखायबो जायगा गैला हा हु माबा मोनसे खेथि बिथि बारि मावनानै जानो थाखायबो जेबो लामा गैला बेराफारसे आंबो हाजिरा मुजिरा मावनो हाया आं बोसोरनैनि बारा जाबाय 2021 मार्चनि 24 डेटआव आङो एक्सिडेन्ट जादों बेनिफ्राय आंहा एक्सिडेन्ट जानानै आंहा जेबो लामा गैया दा मावनानै जानो थाखायबो दा बेखायनो आङो एकदम दुखु खस्थ'नि गेजेरजों आं सोलिनाङो बबावबा खारा अखासाव जोङो नागिरबायनाङो माबा मोनसे खालामबायनाङो अब्लाबो आं सोलिनानै दङ मोननै केस मारि नांदोंबाबो आं फासि नांनाय इसेबां थाङाखै खिन्थु आंबो सानफ्लाङोमोन खिन्थु सानफ्लांनायनि गेजेरजों आंहा होमबाबो उथ्रिनो हागासिनो दङ जाय व्यक्तिया जेन'बा फासि नांदों बिराद दुखुनि बाथ्रा बेस्रा उफाय गैथारला जोंबायदि माबा मोनसे जेन'बा खायदा बुद्धि खालामनोबो लामाया गैथारला हाजिरा मावनानै नों बिसि फिसाबो फोथांजोबनो हाया खिन्थु समनि गेजेराव मावखानांगौ एसे एनैया सल्भ जायो खिन्थु नोङो जोंनि बे ओनसोलाव हाजिरा मुजिराखौ नों कन्टिनिउ मोना खारन मानो होनना बुंबा दिनाव 300 थाखाल' हाजिरा 300 थाखा हाजिराजों नोंसो जानो ना गथ' गथाय फरायनायावसो नायनो ना माबा मोनसे लोमजानाय साजानायावसो नायनो दा बेफोरबायदिनि बेलायावनो आं बुंनो थाङो माने जोंखौ माने एनडिबि हिसाबै मोनसे एकटगिरि हिसाबै माने जोंखौ एथ' आलाय सिलाय गोदाव सोराव बेफोरबायदि थैलाबायनांनाय बा माबा मोनसे याव खोख्लैनाया बिराद दुखुनांथाव बेबायदि जानो मोना बयखौबो समानै नायलांजोबनो आङो बेखौनो खावलायहरो आरो बिथांमोननिसिम प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना खुंथायाव दङ नोंथांमोना मा खावलायनो नागिरो बिथांमोननिसिम जोंहा खावलायनाया बेनो माने ओरैबायदि मोनसे खावलायनांगौ दङ जोंहा जायनि फलाव दा मोनसे ओरैबायदि ओंखारनानै दङ जायनाखि सिगां आगोलाव बिटिसि जेन'बा सरखार सालायदों बिटिसि बिसिनियावबो बिथांमोनहा रायजो राजा पाब्लिकफोरखौ नायदों सोरबा लोमजादों सोरबा साजादों सोरबा माबा मोनसे अपारेसन लानानै एसे एनैखौ बिहैनायनि बेलायाव बिसोर फट हरबाय माखासे थाखाया गायब जानानै दङ बिथांमोना बेबायदि पाब्लिकफोरखौ बा रायजो राजाफोरखौ बा एनडिबिफोरखौ बा साफ्रोमबो सुबुंफोरखौ नायनो हायैनि थाखाय बिथांमोना हयथ' हिसाबा गद जानानै दङ दा बेखौसो इनकुवारि खालामबाय थाबाय बे जानानै थांनाय इनकुवारिखौ मानो खालामनो नोंसोरबो जेलानाखि मानसिफोरखौ पाब्लिकफोरखौ रायजो राजाफोरखौ जेलानाखि माबा मोनसे बिपदनिफ्राय बासायगोन अब्ला नोंसिनावबो बेबायदि थाखाया अडिटआ गोमागोन थांनाय फैनाय गारि भारानि खोथा दं मानि खोथा दङ बेफोरबायदिखौ जों लुगैया नोंसोरबो नायबाव नोंसोरबो हायोबा नाय नोंसोरबो बुजिगोन होनबा नोंसोरो माने थाखा फैसाया बोरै जानानै थायो हिसाबा बोरै गोमायो बेफोरखौ गावसोरबो बुजिखागोन आरो दा गावसोरा नायनो हाया नालाय बेखायनो मालायखौ दुसिगासिनो दङ बखिगासिनो दङ जों बेखौसो साननांगोन आरो मोनसे खोथाया ओरैबायदि जोंना एथ' गिदिर सासे बिटिसि बा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ आं खावलायहरो जेनाखि रायजो राजाफ्रा जेनाखि पाब्लिकफ्रा जे खामानिखौ मावोबा माने दुखु मोनो जे खामानिखौ मावोबा रागा जोङो जे खामानिखौ मावबा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे सुथुर जायो बे जिनिसखौ गावनो माने रायजो राजाफोरजों हेबख्रांनो होननानैसो जोंना दिनै बे क'क्राझारनि सिभिल हस्पिटाल बेखौ आखाइ होयैनाया बे गावनिनो गोरोन्थि बेहा एसे गिदिर लिडार जानानै साननो हाया नामा सोरबा गोरलै गथ'जों समान खामानि मावोबालाय बेलाय बोरै जानांगौ जोंहा बे आरो खारन मानो होनना बुङोबा बर' रायजो राजाफ्रा बेयावहाय जेन'बा सिभिल हस्पिटालावहाय ट्रिटमेन्ट खालामोबा जायनि फलाव सिभिल हस्पिटालाव थाइसेजों जानायाव मा होनो फार्मासियाव खालामनांगौबा 10 थाखा थाङो होमबा बेयाव 10 थाखा थाङोबा बेयाव 100 थांगोन बेयाव सिभिलाव 10,000 थाङोबा बेयाव 1 लाख थांगोन होमबा रायजो राजा बर' बे गरिब गुन्द्राफोरनि थाखाय बुहुत उफाय बुहुत सैज्य बेखौ जों लुगैयाखै जेराव दङ बेयावनो दोननांगौ नोंसोरबो हायोबा आरो मोजां खालामबाव नोंसोरबो हायोबा गोदान आपडेट खालामबाव नोंनि नामाव खालामबाव नांगौबा क'क्राझारनि अनगा कारिगाव गसाइगावफ्राव सिभिल बिराद गिदिर बेबायदिनो मोनसे खालामनानै ला होमबा नोंहाबो नाम जागोन उमुक मावलांनायमोन बेयो प्रमद बर'
बिथांनि नेरसोनखौ जों खोमानो हाया होननानै बर' रायजो राजाफ्राबो उनावहालागै बा बर' रायजो राजा नङालासिनो मोनसे सिभिल होनना बुङोबा मोनसे जाथिनि थाङा मोनसे अल जेसेबांनाखि जनजगस्ति दङ गासिबनि थाखाय मोनसे रेहाय बा मोनसे उफाय नोंथाङाबो बयजोंबो बाख्नायजागोन बेबायदि बाख्नायजानाय खामानिखौ माव मानसिफोरजों रागा जोंजानाय बुंजानाय बखिजानाय बा नेग्लेक्ट खालामजानाय बा रायखुमा जानाय खामानिखौ दा माव सोरनिबा खुगाया नाङो दै सोरबा सासेनि गाबनाय सोरबा सासेनि मिनिनाया सोरनिबा खुगाया बिस थायो बेखौबो सिन्था खालामनो रोंनाया बुहुत मोजां आरो थारैनो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिबाय जों रिहेबिलिटेसन बा केसनि बारैबो ओंखायनो आंबो खावलायदों बिथां प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोना गोबां समावनो गोबां बाथ्रा बुङो आरो गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो एनडिएफबिनि केसखौ बिथांमोना दिनै बिथां फेरेंगा बिथाङा बुंदोंमोन जे कर्ट गाहैनो नाङा बा गुबुन गुबुनाव थांनो नाङा बेफोरबायदि बाथ्राखौ गोबां बुंदों दा भुक्तभुगि बिथांमोनानो केस दङ बिथांमोना नागालेण्ड बायदि बिथांमोना केस दङ दिनै केस गाहैनो थाखाय थाइसे फैसा गैया हाजिरा मुजिरा मावनानैसो बिथांमोना आं बुंनो उसुबिदा मोनदों आंनि गोसोआव बोरैबा नांदों जाय हक बिथांमोना बिथांनि जाखिनि केस दङ बेखौ थाबैनो बा जोंनि फेरेंगा जोंनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा इएम हिसाबै एनडिएफबिनि केडार बा सोद्रोमाफोरखौ जायफ्रा गुबुन स्टेटआव केस दङ नोंथांमोना बुंबाय थादों कर्ट गाहैनो नाङा कर्ट गाहैनो नाङा कर्ट गाहैयाबानो बिथांमोनावहाय वारेन्ट केसा बा सुमन लेखाया फैयो अब्लानो बिथांमोना गथ'जों दान्दिसे सम जिरायनानै ओंखाम खबसे जानो गोसो खाङो थेवबो बे सुमन लेखाया सफैनाय लगे लगे बिथांमोना बिसि फिसाय गथ' गथायखौ लानानै थानो बा जिरायनो उसुबिदा मोनो खारन वारेन्ट केस फैनाय लोगो लोगो जेलाव थाहैफिननांगोन बिनि मोनसे टेनसना दान्दिसेब्लाबो सम होबाय नोंथांमोननि थाखाय गोजोननाय आरो बावहरफिननाय थाबाय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहैनो दोनथ'बाय जय बर' हारि गोजोन्थों